थाराय बिलाइयाव। थाराय बिलाइ गोरलै दंबा हालाय। हा? गोरलै रोदोमनाय नुदोंबा बेखौबो लगायना होनि आं ओंख्रियाव। दङ रोदोमनाय। मोसौ माथामनि माथाम दिहुनदो आरोना मोननैल'। नोंना जायासैना ओइ नै खामनायसो फैबाय। ए हे आन्दासाव हाबायना आङो। नै इखोनो हा नै इयो। हाग'ला जोब्बाय ए खाथियाव लांखा। बेखौनो हादो एसे सिङाव हाबलाङा। नै ओमफ्राय इथिं फै। नै इयाव लादो। नै मोजां मोजां दङ इफोरो फिसा फिसायानो एफा गिदिर नाङा ना। नैखौ। आया। बरिया। जाबाय दे ओमफ्राय जानो थाखाय लगायनो ओइखौ हादो ओइ थाराय गाजालि फिसा ओंखारदों इनो मोजांथार। ओइ नै गाज्लिया। नैयो मोजांथार ओइनै इखो गुदियाव हादै गुदियाव। आयौ सेन्देला बिराद फिसालै आंना। मोनसेल' ना नांगौ? गुदियाव नांबावगौमोन मोनबा दंबावो। गैला माथो। बिदि गोरलै। नायलाय मायावबा ओंखारदों नामा? गोरलै गैला। ओंखाराखैना? मोनबासो मोनबा हामगौमोन आरो। बोरै जागौना जानो थाखाय। जानो गोथावथार। नैथिं दङ दां बहा? आं हानि।